मैथा बाथोन जानो मैथा खानोसै दानिया। मैथाया जा गिदिर गिदिरखा। बे सयाबिनखौ आङो मैथा बाथोनाव मैथाजों बाथोन संनानै जानो नागिरदों। सयाबिनजों गोथाव जायोना मैथा बाथोना, ओंखायनो सयाबिनजों मैथा बाथोनखौ संनोसै आरो। सिगांहाय आं बेखौ संनानै लाग्रोनोसै, बिनि उनावहाय आङो सबाय आरो अनला ओंख्रि संगोन। ओमफ्राय लोगोफोर, नोंसोर भिडिअखौ, आंना मैथा बाथोनाबो मोनबाय नै। भिडिअखौ गासिखौबो स्पिड खालामालासिनो नायलांबाय थाबानो नुलांजोबखागोन आरोना। दा आङो अमा गोरान एवनो संनो थाखाय पियासखौ सिगां एवग्रोनानै लाबाय, ओमफ्रायो अमा गोरानखौ बेवहायनो हरनानै एवनोसै आङो दसे। ओमफ्रायो सबायजों अमा गोरानजों संनाय नायनानै जानायनिसैलाय दिनै माबायदि जायो। आं बेवहाय हालदै, बानलु, संख्रै गासिबो हरजोबखाबाय आरोना। ओमफ्राय सबायखौबो आङो सिगांनो रुनानै लाग्रोखाबाय। ओमफ्राय बे बेदर एवनाया जाबानोखि आं बेवहायनो सबायखौ हरनोसै आरो, रुखानानै लाबाय नालाय दसे बेखौ खोबनानै दोनथ'नोसै। दा आंना बेदर एवनाया नै जाबायानो। बेदर एवनाय जाबाय नालाय, ओंखायनो आं सबायखौ दा हरखाबाय आरो। सबायजों अमा गोरानजों गोथाव जायोना लोगोफोर? दिनै आंबो जानो लुगैदोंमोन आरोना, गोबाव जाबायमोन जायिया, ओंखायनो जानो लुगैनानै संबाय आरो। दसे गोबाव जाबायमोन आरोना। ओमफ्राय आङो दासो गोदौहांदों। दा आंना ओंख्रिया गोदौबाय। ओमफ्राय आं गासैखौबो भिडिअखौनो खिन्थाजोबासै। ओमफ्राय आंना ओंख्रिया जाबाय नै, मोनहांबायानो, मोनहांबाय माने मोनबायानो आरोना। गोथाव नुबाय नायनानै। आङो बेवहाय दुन्दिया हरबाय। ओमफ्राय दा ओंख्रिया आंना जाबायानो। जानानै नायनोसै माबायदि जादों, नोंसोरनोबो खिन्थानोसै मोजां गोथाव जागोन ना जायाखै। आंथ' बिराद गोथाव गोथाव नुखादों आरो नायनायावनो गोथाव जागोन बायदि मोनदों। माबायदि जागोनथाय। ओमफ्राय दा आंना ओंख्रिया मोनजोब्बाय गासिबो। ओमफ्राय ओंखाम जानोसै नै, रेडि खालामखाबाय आं ओंखाम जानोसै दानिया। माबा आङो हायाव जिरायनानै गरमबाथाय हायाव जिरायनानै जानो बिराद मोजां मोनो आरो, माने थान्दानो गाहायावहाय, ओंखायनो आं गाहायाव जिरायनानै जायो आरो, गाहायाव जानो मोजां मोनो। जाखाव जाखाव एसे बुंनायनि एसे मोजां नुनायनि बुंबासो मोजां नुगोन। मानसिफ्रा बिदि बुङो, जाथार जाखावनानै सोबाय था सोबाय था जाबाय था। Thank you स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय।